खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। मसलपुराव इउपिपिएल दोलोआ बियाब दाफामनायखौ लानानै गोजोन हान्जा सुरदों। सालबारिनि फातिमाबाद साहा बागानाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा उइलसन हासदा। काजलगावआव डेलिमिटेसनखौ लानानै एबसुनि सावराय जथुम। आदिबासी लाइमोननि मोदोमाव हासु लानानै होनाय जाथायखौ लानानै बिजेपिनि हेंथायै आसानि गोख्रों सोंखारिनाय। बरपेटा जेलनिफ्राय सासे कयदिया खारखोमादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आथिखालाव सोलिबाय थानाय बियाब दाफामफिन्नायखौ लानानै बिटिआर ओनसोलनि राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरनि गेजेराव हाब्रु सारलायनाय राजखान्थि खालामनायखौ नुनो मोन्दों। बिसायख'थि आय'गआ आसामनि बिधानसभा बियाब आरो लकसभा बियाबखौ गोदानै दाफामफिन्नायनि मुं फारिलाइ फोसावनायनि उनावनो आसामजों लोगोसे बिटिआर हालामावबो गोबां रायजो राजा गौथुम आरो खायसे राजखान्थि हान्जाफ्रा गावसोरनि गोजोननाय गैयै फोरमायनायखौ खौरां बिजोङाव फोसावनायखौ नुनो मोनगासिनो दङ। आरो बे लकसभा बियाब फोसावनायखौनो लानानै बिपिएफ राजखान्थि हान्जायाबो गावसोरनि गोजोननाय गैयैखौ फोरमायदों। जेरैखि जाया बिटिसि गोरोबथा बायदियै अदालगुरिखौ लकसभा बियाब महरै दाफुंथारनांगौ होननानै बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया खौरां बिजोङाव बुंथिनायखौ नुनो मोन्दों। आरोबाव बिथाङा अदालगुरि लकसभा दाफुङैनि सिङाव इउपिपिएल आरो प्रमद बर'आ खैसार खालामदों होननानै खौरां बिजोङाव गोख्रों अजद लाबोनायखौ नुनो मोन्दों। अदेबानि बियाब दाफामफिन्नायखौ लानानै इउपिपिएल दोलोखौ सोंखारिनाय आरो गोजोननि बिटिआरआव दुंहाव थासारि सोरजिनो नागिरनायनि अजद दैखांनानै हाग्रामा महिलारिनि हेंथायै मैया बाक्सानि सदर मसलपुराव मसलपुर ब्लक इउपिपिएलआ गोजोन हान्जा सुरो आरो हाग्रामानि मुसुखा सावो आरो हाग्रामा ग'पे हाग्रामा मुर्दाबाद इउपिपिएल जिन्दाबाद प्रमद बर' जिन्दाबाद बाक्सा बिधानसभा बियाब वेलकाम बायदि बायदि होख्रावनायजों मसलपुर गोमखांहोनायखौ नुनो मोनो। बिबुंथिनि गेजेरजों मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ क'क्राझार लकसभाखौ एसटि खालामना होनायनि थाखाय बिसायख'थि आय'गखौ साबायखर बावो आरो दरं लकसभा बियाबनि सोलायै बिटिआरनि आवथानि बिधानसभा बियाबफोरखौ लानानैनो अदालगुरि लकसभा बियाब दाफुंनानै होनो थाखाय बिसायख'थि आय'गखौ खावलायो। बेराफारसेथिं बरमा बिधानसभा बियाबखौ आगुआव बिटिसिनि बायजोनि बियाबफोरखौ लानानैसो दानायमोन। नाथाय दायो बे बियाबखौ सालबारि आरो मसलपुर बियाबनि माखासे ओनसोलखौ लानानै उदाङै मोनसे गोदान बिधानसभा बियाब दानानै होनाया आथिखालनि थि नङै फारिलाइयाव दैखांजादों। बिनि थाखाय बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ गोजोननाय फोरमायो आरो बरायो। बे हाबाफारियावनो मिरु इउपिपिएलनि नेहाथारि माधव सेत्रीआ बाहागो लानानै बिसायख'थि आय'गखौ क'क्राझार लकसभा बियाबखौ एसटि महरै फोसावनायखौ बरायो आरो दरं लकसभा बियाबनि सोलाय बिटिआरनि सिङावनो अदालगुरिखौ लकसभा बियाब मुङै फोसावनोबो बिसायख'थि आय'गखौ खावलायनायखौ नुनो मोनो। लोगोसे बिथाङा हाग्रामा महिलारिया अदालगुरिखौ लकसभा बियाब महरै फोसावैयाव इउपिपिएल आरो प्रमद बर'नि आखाइ दं होननानै अजद लाबोनायखौ ओंथि गैया होननानै फोरमायो। आरोबाव बिथाङा प्रमद बर'नि दैदेननायावनो बिटिआर हालामाव दायो गोजोन थासारिया फैदों आरो जौगानायनि खामानिफोरा थाद'नाय गैयै सोलिगासिनो थानायखौ बुंथिबावो। बाहाबारि फातिमाबाद साहा बागाननि मांग्रा लाइननि मोनसे गाज्रि लामाखौ बानायनो थाखाय बेखेवनानै होयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उइलसन हासदाया। दैबानाजों खहा जानायफोरनो रांखान्थि अनसुंथाइ होदों उइलसन हासदाया। बुधबारखालि बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय बाहाबारि फातिमाबाद साहा बागानाव बिटिआरनि इएम मावफुं सोद्रोमा उइलसन हासदाया नुजाथि फैनानै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों दि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा गोजोन गोरोबथा आरो जौगानायनि फारसे खामानिया मोजाङै सोलिबाय थादों होननानै खौरांनि गेजेरजों बुंथियो।
मख'जाथावदि मैया फातिमाबाद साहा बागाननि मांग्रा लाइनाव मोनसे लामाखौ बानायनो थाखाय गोजा फिथा हास'नानै बेखेवनानै होयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा विल्सन हासदैया। बेनि अनगायैबो फातिमाबाद साहा बागाननि राघबिल सुदलायन आरो मांग्रा लाइनाव दुखुथिया नखरफोरखौ नायगिदिंनानै गोब्राब दैबानाजों खहा जानांनाय माखासे नखरफोरनो रांखान्थि अनसुंथाइ होयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा विल्सन हासदैया। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 20 जुन 2023 इं खालाराव भारतनि इलेक्शन कमिशना आसामनि एमपि आरो एसेम्बलि समष्टि डेलिमिटेशननि द्राफ्टखौ फोसावनायनि सायाव चिरां जिल्ला एबसुनि गाहाय मावख'आव मेलेमजिबिफोरखौ लानानै सावराय जथुम लादों। चिरां जिल्ला एबसुनि बानस आफादगिरि सोरांसार बसुमतारिया मासि लानानै दैदेननाय सावराय मेलखौ बेखेवनानै होयो मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारिया। सावराय मेलाव बुंथिगिरि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लानानै बिथाङा बर' हारिनि थाखाय डेलिमिटेशनखौ लानानै एबसुआ जोबोद सिरियास आरो बेनि थाखायनो थांनाय बोसोर 2022 इं मायथाइनि आगस्त दानाव भारतनि इलेक्शन कमिशननो गिबिसिन गोसोखां बिलाइबो गथायखानाय जादोंमोन होननानै फोरमायो। आथिखालाव डेलिमिटेशनखौ लानानै बर'नि माखासे राजखान्थियारि हान्जाफोरा गावजों गाव हाब्रु सारलायनायखौ दुखु फोरमायनानै डेलिमिटेशनखौ लानानै बर'नि माहारियारि आफादफोरा खौसे बाथ्रा बुंनाय बायदिनो बडलेण्ड सोमावसारनायनि जारिमिनखौ बिथा खालामनानै बर'नि राजखान्थियारि आफादफोराबो गारांसेयैनो बाथ्रा बुंनांगौ होननानै गावनि बिबुंथिजों बयखौबो खावलायो। बे द्राफ्टआवनो नुजानाय लेखायै चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय गंनै एसेम्बलि समष्टिनि सिङाव जेबो गोनो गोथो नङाब्लाबो आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि सिङाव बर' आरो ट्राइबेलफोरनि अनजिमाखौ बोफ्लेनायखौ नोजोर बोनानै आरो बर'नि जारिमिनखौ बिथा खालामनानै बर' आरो ट्राइबेलफोरनि अनजिमाखौ गथायैनो लाखिनांगौनि थाखाय जथुमाव नुजानाय सानसुमैफोरा रोखोमसेयैनो बिबुंथि लाखियो। लोगोसे बिटिआरनि सिङाव गोग्लैनाय एसेम्बलि समष्टिफोरखौ लानानैनो आलादायै उदालगुरि लकसभा समष्टि दानानै होनांगौनि थाखाय बर'नि गासैबो माहारियारि आफादफोर राजनेतिक आरो राजनीतिजों लोब्बा गैयै गासै आफादफोरखौ लानानै फैगौ 10 जुलाइ 2023 इं खालाराव एबसुनिफ्राय भारतनि इलेक्शन कमिशनसिम गोसोखां बिलाइ गथायनो थाखाय थांखि लायो। मध्य प्रदेशनि सासे बीजेपी कर्मी परवेश शुक्लाया आदिवासी सासे लाइमोननि मोदोमाव हासु लानानै होनाय जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों आदिवासी फरायसा आफादा। आसामनि सेन्ट्रेल फोसावथिं नेहाथारि मानसुख सानखारिकाया बुंदों दि परवेश शुक्लाया आदिवासी सासे लाइमोननि मोदोमाव हासु लानानै होनाय जाथाया जोबोद मुगैथाव आरो निन्दा गोनां खामानि। बिखौ पुलिसआ गोख्रैनो एरेस्ट खालामनानै थाबैनो बिजिरनानै साजा होनांगौ। लोगोसे हादरनि राष्ट्रपति बिबानाव सासे आदिवासी आइजोआ बिबानगिरि थानायनि गेजेरावनो सासे बीजेपी कर्मीया सासे आदिवासी लाइमोननि मोदोमाव हासु लानानै होनाय माने गासै आदिवासी रायजोफोरनि मोदोमाव हासु लानानै होनायखौ फोरमायदों। बे बिथिङाव आदिवासीनि सायाव खालामनाय अयथासारा जाहाथे इयुनाव आरोबाव खालामबावनो साहस खालामा बेनि थाखाय गासैखौबो हुमखि होयो आदिवासी फरायसा आफादनि एबा आसामनि सेन्ट्रेल फोसावथिं नेहाथारि मानसुख सानखारिकाया। बरपेटा जिल्लानि जिल्ला जोबथेसालिनिफ्राय नवज्योति दास मुंनि सासे कयदिया खारखोमादों। बिजिरसालियाव लाबोनाय समाव नवज्योतिया खारखोमानो खाबु मोननानै खारदों। बरपेटा जिल्लानि सिङाव सरथेबारिनि थागिबि नवज्योति दासखौ पुलिसआ जौ लोंनानै जायखौनो बिखौनो रायबाय थानाय आरो नखराव दुमदाखाल खालामबाय थानायनि अजद मोननानै एरेस्ट खालामदोंमोन। आथिखालाव बरपेटा पुलिसआ खारखोमानाय कयदी नवज्योति दासखौ नागिरगासिनो दं होननानै मिथिहोदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।